सिगाङावनो सानग्रोखायो आंना आयौ बे जबा आंनि थाखायनो जागोन नै बेबो फंबाय बियो आंनि बोरमा हान्थु जाग्रा बे माबा बेग गोदान मोजां मोनबाय आङो सिलेब-लेबनो नोंथांमोनहाबो नांगौबा अर्डार खालामफैनो बेबो बेनो हेबनाय रावबो लाबोबावाखै नामा रावबो लाबोबावाखै बयबो लाजोब्बाय बयबो बिसोरबो लाजोब्बाय बिसोर गासिबो मेदाममोना लाजोब्बाय नै आङो केमेराखौसो देखायहरसै जोंना नै स्टाफ रुमनिफ्रायनो नै जोंखौ नायग्रा CCTV केमेरा दङ ओरै फुरा बिल्डिं गंसे दंजोबो हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल न'आव सफैदों दासो ओमफ्राय फिसालायाबो उन्दुगासिनोसो दङ आं दाबो नुजाथ'वाखै आरोना ओमफ्राय दा आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंनैसो खोथा रायलायनो सानदों आङो माने दुखु सुखुनि बाथ्रासो रायलायनो होननानै फैग्रोदों आरोना दुखु सुखु बाथ्रा शेयार खालामनायनि सिगां आंहा नोंथांमोनखौ थेंक इउ आरो सरिबो बुंनांगौ दङ मानो होननानै बुङोब्ला दाख्लि जे आंनावहाय एम्फौ सुमु हाबदोंमोन ना बे एम्फौ सुमु हाबनायाव जे आं जेरैबायदि खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाव सोंहरदोंमोन ना आङो जे मा मा खालामनांगौ होननानै ओमफ्राय गोबाङानो माबा कमेन्ट हरदों ओमफ्राय खिथाहरदों आरोना मेरला आइडिया हरदों सोरबा होनदों माने आं मोनथिफेरै आरोना ओमफ्राय आङो मोननैसोखौ मोनथिखागौमोन जे खानायजों हुनांगौ होननानैहाय खानायजों हुनांगौ होननानैबो मिथिबाबो ओमफ्राय खायसेनिया खानाय गनायखौहाय थाव गोथांजों फुननानै बेखौहाय हुथ्रोदबाय थानांगौ होननानै बुंदों आरोना खिन्थु आङो मिन्थिनायावहाय खालि ओरैनो खानायजों हुथ्रोदनांगौ बिदिखौल' मिन्थियोमोन ओमफ्राय बे गोदान मोनसे मिन्थिदोंलै आरोना थेंक इउ स' माच बेनि थाखायहाय आरोबाव मोनसेयाथ' मिन्थिखायोमोन जे थास' गोसोमजों बेखौहाय मिन्थियोमोन आरोना ओमफ्राय दा बेखौबो गोबाङानो खिथाहरदों बेनि थाखायबो थेंक इउ स' माच आरोबाव बेनि अनगायैबो आं मोनथियै आरोबाव दंबावो मा जाहैबाय खानस्रि खिनाय हाखौहाय लिरलानानै लानांगौ होननानै बुंदों बेखौथ' मोनथिथारामोन आं टटेलि मोनथियामोन सोरबा मोनथियोमोन नामा नोंथांमोनाहाय आरो बेनि थाखायबो थेंक इउ स' माच बेखौ आं मोनथिथारामोन गोदानै मोनथिलायबाय आरोना बेखौबो मोनसे आरोबाव मा दंबावोमोनथाय जायखिजाया थेंक इउ आरोना बयनिसिमबो बेबायदि आङो सोंहरनायावहाय बयबो कमेन्ट हरनायनि थाखाय खिन्थु आंहा बेनि थाखायनो सरि आङो कमेन्टखौ रिप्लाइ होनो हायाखै दा बेनिबो रिजन दङ आं बेखौबो बुंलांगोन दा नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आङो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामदो आरो कमेन्टबो खालामदो लोगोफोर कमेन्टबो होलांबानो जाबाय ओमफ्राय आङो बेखौनो रायलायनो होननानै फैदों दिनैहाय दा माने आंहा दिनै दामानि दुखु ना सुखु जानानै दङ दामानिथ' नोंथांमोना गोबाङानो मिन्थिखागौ नङा होमबा टेटनि मेरिट लिस्ट ओंखारनानै दङ ओमफ्रायहाय दा बेवहाय आं मा जाखो सेलेक्सन जाखोना जादिया नङा होमबा दा बेखौबो दा बेनि थाखाय मा जानानै दङ नोंथांमोनजों गासिबो शेयार खालामलांजोबगोन आङो टेटनि मेरिट लिस्टखौ बुंनायनि सिगां नोंथांमोनजोंहाय मोनसे खोथासो बुंनो सानदों आरो दा जे साख्रिनि एग्जाम हैनायनि सिगां नोंथांमोना माबायदि जायो नोंथांमोना माबायदि सानो बेखौसो आं सोंनो नागिरदों आरो ना थारमाने आंहाथ' ओरैबायदि साननाय फैयो जेब्लानाखि साख्रि जेब्ला हैगोन एग्जाम हैगोन बेयावनो सिगाङावनो सानग्रोखायो आंना आयौ बे जबा आंनि थाखायनो जागोनदां बेनि थाखाय आङो एपइन्टमेन्ट लानाय बायदि माने मोनगोनदां बेफोरबायदि सानहरखायो आरोना नोंथांमोना साना बेबायदि ओमफ्राय आरो लामाफ्राव एग्जाम हैनायफ्राव आरो एसेल' पजिटिभ जाना होबावदो होमबाथ' आरो रासिन सानबावबायसो आरोना मोनखासिगोन आङो बेखौहाय होननानैहाय नोंथांमोना बेबायदि साना ना अभार जायो आरोना साननायाहाय बेबायदि आरो बेनि थाखायनो मोना खोमा ओमफ्राय दा बे एग्जामखौ होनायावबो बिदिनो सानखादोंमोन आङो जे ओइ जागोनदां होनलायनानैहाय ओमफ्राय जानायाथ' जाबाबोलाय माथो जायाखै आरोना दा मेरिट लिस्टआव आंनि नामा ओंखाराखै ओमफ्राय सिगाङावनो मोनथिखादोंमोन जे पस्टआनो एसेल'खा ओमफ्राय बेसिम सहैखानाय नङा आंनिसिम सहैखानाय नङा बेखौ आं मोनथिखानानै लाखादोंमोन ओमफ्राय थेवबो जेब्लानाखि मानसिफ्रा मोनबायना ओमफ्राय बेयावहाय एसे टेनसन जायो आरोना दुखु मोनो माथो होनबावनो ओमफ्राय जायासै नालाय जायासै माथो खालामबावनो दाथ' जायासै मोनासैनो मेरिट लिस्टआव जा ओंखारनांगौ ओंखारखाबाय मालाय ओमफ्राय जोंनिफ्रायबो मोनदों इउ एन निफ्रायबो गासै 8 जन टिचार्सफ्रा मोनदों आरोना दा जायफोर मोनदों बेनि थाखाय कंग्रेचुलेसन्स आरो जायफोर मोनाखै सिन्था जानाङा बिदिनो थानांसिगोन माथो उफाय नङा होमबा बेखौल' साननानै थानोसै आरोना बे आरोबाव जोंनि थाखाय बा आंनि थाखाय मोजां साबसिन अपरचुनिटिस फैबावगोन होननानै बेखौल' साननानै थानांसिगोन आरोना माने गोसोखौ खुसि खालामनो थाखाय बेबायदि सानबाय थानांसिगोन माथो खालामनो जोङो मोनाखै होननानैथ' दुखु जानानै थाबाय थानो हायाना होमबा दुखुआथ' जायो सप्ता खनसेसोआ जागोन खोमा आंबो गाबोन जागासिनो आरो जायफोर मोनाखै सिन्था जाबाय थानो नाङा आंबो मोनाखै आरोना आंबो मेरिट लिस्टआव गैया आंनाबो खायफाया सोंहरदोंमोन ना आगैमोनाहाय जे आब' नोंना जाखोना जादिया मेरिट लिस्टआव ओंखारगोना ओंखारदिया बिदि होननानै सोंहरदोंमोन नालाय बेखायनो आङो खिन्थाबाय आरोना बेनिबो आंहा दुखु बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो
कमेन्टखौनो रिप्लाइबो हरनो हायाखै रिप्लाइ हरनोबो गोसो जायाखै जेबो माने नायनोनो गोसो जायाखै आं मबाइलखौनो ओमफ्राय बेनि थाखायनो आङो माने रिप्लाइ हराखै आरोना बेनि थाखाय सरि नोंथांमोननिसिम नोंथांमोना गोबां आंनो माने माबाफोरखौहाय बे खिन्थाहरदोंमोन जे मा होनो एम्फौ सुमु हाबनायनि बाथ्रा मारै मारै खालामनांगौ हाबोब्ला बेफोरखौ गोबां खिन्थाहरदोंमोन बेनि थाखाय आङो थेंक इउ होननानै बुंदों आरो आङो रिप्लाइ खालामनो हाफिनासै नङाबाथ' आं गासिबोखौनो कमेन्ट्सफोरखौ रिप्लाइ खालामो ओमफ्राय रिप्लाइ खालामनो हायाखैना आं एबारहाय बे आंहा टेनसननि थाखायनो आरोना आङो मबाइलखौबो नायनाय जायाखै ओमफ्राय बादों आङो माने ओरैबायदि बानानै दंमोन माने गोसोआनो सान्थि नङा आरोना खिन्थु बयजोंबो आङो हाला हुला मिनिनानै थागासिनो खिन्थु गोसो सिङाव माने दुखुआनो अयथासार जाब्रेनानै दं माथो होनबावनो दुखु सुखुआ बिदिनोसै होननानै थानांसिगोन ओमफ्राय बेनो जाहैबाय आरो दुखुआ बांसिन माला जायो जेब्ला पेरेन्टसफोरखौ नायो नङा होमबा बेयाव बांसिन दुखु जायो माने पेरेन्टसफोराथ' गासिबो जोंनि आसाखौहाय सुफुंगासिनो दं खिन्थु बिसोरनाव मोनसेल' आसा दं जाहैबाय जे गभर्नमेन्ट जब मोनथों दासिमबो बे मोनसे आसाखौनो जोङो माने आङो दासिमबो सुफुंनो हायाखै दा बेनि थाखायनो पेरेन्टसफोरखौ नायोबा दुखु मोनो आरोना ओमफ्राय दासिम दुखु मोनो बेयावहाय दासिमबो माने हाया आरोना बेनो माथो होनबावनो दा लोगोफोर आङो बेलासियावसो माने भिडिअखौहाय माबा खालामनो सानदोंमोन स्टार्ट खालामनो सानदोंमोन ब्लगखौहाय स्टार्ट खालामनो सानदोंमोन थारमाने बेलासियावहाय मोनसे फिसा प्रग्राम दं नालाय बेवहाय थांनांगौ आरोना आदैनि फिसाज्लानि फिसाजोनि फार्स्ट बार्थडे दङ थारमाने ओमफ्राय बेयावहाय थांगोन आरोना दा 1 year जादों दासो ओमफ्राय बेयाव थांगोन नालाय बेयाव नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन होनना सानदोंमोन आङो खिन्थु दा बे बेलासियाव खालामनायनि सिगां नोंथांमोनजोंहाय माने दानो एसे रायलायग्रोसै होननानैहाय आङो एसे फोरमायग्रोसै आंनि गोसोनि साननायफोरखौहाय होननानैहाय नोंथांमोनजों आङो दा फैग्रोनाय जाबाय आरोना थ' होमबा एसेखिनियावनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आङो एसेयावनो स्टार्ट खालामलांसै होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दे अननानैहाय आङो दा नै दुगैस्रां लोबस्रां माबानानै लान्च खालामग्रोसै ओमफ्राय बेनि उनाव नै फिसाज्लायाथ' दाबो माने उन्दुगासिनोसो बियो दा ओमफ्राय दा सिखारोबा आङो माने दुगैनायाव सिखारोबा बेखौ बायहेरायाव लांथ'यो आरोना आं जाखांजासे ओमफ्राय दा नायनोसै नोंथांमोनाबो थौफाबाय थादों होमबा आंजों दे थौदो होमबा नोंथांमोननो नै बेखौहाय खिन्थानो सानदोंमोन नै बेखौहाय आङो एमाजननिफ्रायहाय अर्डार खालामदोंमोन आरोना जा गरम मोनबाय आङो दुगैखाना दाबो दुगैनोसै आङो दासो दुगैनो नागिरदों ओमफ्राय नै आं बेखौ खिन्थाग्रोनो सानदों आरोना लोगोफोर बियो मैयानो सफैनायमोन एमाजननिफ्राय अर्डार खालामनायमोन थारमाने बे मा जिनिस होननानै बुङोब्ला नै हिन्जावफोरनि थाखाय बिराद मोजां बियो आङो माने मोनसे पेकेट जोब्बाय बेयावनो आङो मोजां मोनदों आरोना नै बेयावहाय नै बेयाव मा लिरनाय दंखायो नै वुमेन्स हेल्थि हो बियो मानि थाखाय नै बेयाव लिरनाय दंजोबखायो आरोना स्ट्रेंथेन्स इउटेरास ओमफ्राय इमप्रुभ्स पिरियड फ्ल' कन्ट्रल्स एक्ने ओमफ्राय नेचारेल वेट लस बे मोजां जिनिसा ओंखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै माने सानदों आरो आङो मोजां मोनदों लोंनानैहाय आंथ' सिगाङाव ग्रिन टि सोलोंमोन नालाय ओमफ्राय ग्रिन टिखौ लोंला आङो दा ग्रिन टिनि सोलाय बेखौ लोंबाय आरोना लोंना मोजां मोनबाय आङो थारमाने नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायनो हागोन नै मोननै बिहरनानै दोनखाबाय आङो मोननै बिहरखाबाय दा मोनसेखौ बाहायगासिनो दं दाबो जोबाखै बियो ओमफ्राय नै दा मोना नालाय जायगायावबो मोना नालाय बेखायनो आङो बिहरनानै दोनखाबाय आरोना आं दुगैनानै लाग्रोथारसै दुगैनो लुबैथारबाय आङो थारमाने आङो दुगैनानै माने खालामनो सानहरदोंमोन ओमफ्राय फिसाला सिखारबाबो दा टाइम मोनखाया नालाय बेखायनो आङो दानो नोंथांमोनजों एसे सावरायग्रोखानोसै होननानै फैनाय जाबाय आरोना आङो दुगैनानै लाग्रोसै दे होमबा दुगैखानानै ओंखाम जानोसै आं ओंखाम जानोसै ओंख्रिया बोरमा आलु आयौ फैबाय सासे थाइबें दं ओमफ्राय नैबे मैयानि खुमब्राजों दाउजों दंबावोसो नै फ्रिजाव दोन्दोंमोन बेखौ फुदुंनानै जाफिनसै दालि जहल नै आरो फोरला बाथोन नै बाबायाबो जागासिनो जाग्रोनोसो नागिरलायदोंमोन आङो फैग्रोबायसो दे दा नै बेलासिनि जानायनि फिसालानि सुजि गाइखेर ओमफ्राय गोदै खालामनो एसेनो थाल मिस्रि होदेरदों नै बेखौ जाहोग्रोसैलाय दाना संगासिनो नै जोंहा मोनासो ब्लग लाबोलायबाय लोगोफोर जोंहा नै थांनो नागिरदों मोनायावहाय नै गाबलाबायो बेना दसेयावनो माने लांफाया साननाया लांफाया जानो गिनाया माने थांनो नागिरदों बेयावहाय बे जाखांबाय आरिबाय बेखौ जाखांहोग्रोनानैसो जों ओंखारबाय आरोना नङाबा दहायनो थांनो नागिरदोंमोन नै हास्लाबलालायबायना थ' दा जोङो अबहाय थांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय दा देखायहैनोसै र' माने बार्थडेआव थांनो नागिरदों सासे मा होनना बुंनांगौ आदैनि फिसालानि फिसाजो बेनावहाय थांगोन आरो दा थांनोसै नै मोनालाय लांबायसो बेखौ जाहोग्रोनानै थाङाबा नो जायाना ओंखायनो जाहोग्रोखाबाय बेखौहाय ओंखायनो दा थांसै आरोना
ओमफ्राय नै दिना नै माबायदि जादों नै खोमसिनो ओमफ्राय अखाबो हादोंमोन नै एसे एसे दा ओंखारलांसै जोङो दा थांनोसै आरोना दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो थौदो होमबा जा टट' गाखोबाय नै थांनोसै दाना ना नै मा लाखो रिदि रिदांनो नै बार गुसुनो नै बेयाव मा दङ नै ओंखायनो नै थफ्ला थफ्लि लायाबाथ' जाखाया नालाय दै बथल लाबाय ओमफ्राय नै बिनि हेन गांसे नै रुमाल लाबाय नै मानि बेग लाबाय पर्स मोनसे लाबाय नै थफ्ला थफ्लि जोंहा मानसिबो थफ्ला जिनिसबो थफ्ला बेहा गिदिराखैना मोजांसो मोनदोंना मोजांसो मोनदों मेगन नालाबा होनबा लाइट होदोंना फ्लेस लाइटआ नांगोन बेनावहाय नायखायाखै दा बियो नायखायाखैना केमेराखौ मोनसै नै खाथियावनो दा बेयाव देखायनोसै थांनानै बेयाव उन्दुबायसो बार्थडे गालानो हनै उन्दुबायसोना बेबिया उन्दुबायसो बेना मोनाबाथाय बिदि समाव उन्दुखायोना दे नै नै जोंना बार्थडे गालानो उन्दुबायसो केक जागोनसै जोंहा दा नायबाय जे बार्थडे गालखौ ओंखाम जानोसै जोंहा दे नै ओंखाम जानोसै ओमफ्राय नै दाउ बेदर ना फुटबलारखौ एसे खेबसे आङो दे बार्थडे गारलि बिसै दे जादो बार्थडे बयनि बिफाया नै बार्थडे बयलायनो बार्थडे गारलि बिफाया नै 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 बेहा बार्थडे गारलि बिमा बिफाफ्रा नै उन्दुबायसो दासो गोसो फिनलाय मोजां मोनलायनानै आरो मोजां मोननायानो जोबाखै होनदो दे जों थांसै नैबे बिजयनगरनि सेंग्राफोरलै फुटबल गेलेग्राफोर एसे बोरमा खासि जाजोबो फाग्लाफ्रा नैबेनो मेना बोरमा हान्थु जाग्रा बे निग्र' सिङा जाबायलै दे निग्र' जादो दे मानसिया बे गोजाननि ना नै बे खेबग्राखौबो बेनो दे बेबो फंबाय बियो आंनि दे बाय बाय होनदों खेबग्रायाबो औ दे बाय बाय मुखु फैद' थांला फैद' थांसै औ बाय होनै मामाखौबो बाय होनदो नै बाय होनदो थांसै